सासे आइजोखौ दानथारदों जाथाया बोरै मानो जाखो धेकियाजुलियाव आं फोरमायगासिनो दङ। थ' बे समावहाय फिन खेबसेबाव गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ बरायग्रोनानै लानाय जाबाय। बेनि सिगां आं मोनसे खौरांखौ खोनासंनानै लाग्रोनि, नोंथांमोनाबो जायफ्रा गोसो गुदुं खोनासंनो हागोन। जोंहा बर'नि टप मुंदांखा खौरां। बे समाव बिटिआर गेलेमु आयदानि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'नि मोनसे गोख्रों एक्सन। नंगौ, बे समाव बिटिआरनि मोनसे बिग ब्रेकिं आपडेट नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों। उदालगुरि भेरगाव जौगाखां खोन्दोनि सिङाव थानाय सरकारि साख्रि मावग्रा साथाम सिआरपि आइजोनि साख्रिनिफ्राय एरख'नायखौ बे समाव जोंनि खौराङाव सफैदों। साथाम साख्रिनिफ्राय एरख'दों भेरगाव ओनसोलाव। नाथाय मानो एरख'जाखो बे साथाम सिआरपिआव साख्रि मावनाया, बेखौबो नोंथांमोननि फोरमायनो लागोन, मोनफा मोनफा नोंथांमोननि गेजेराव फोरमायगोन। साख्रिनिफ्राय एरख'जानायनि गुबै जाहोना मा, बेखौबो नोंथांमोनखौ फोरमायलांगोन। थुंगिना दैमारि, मुनि दास राभा आरो पेहेसुरि राभा बिथांमोना साथामबो सिआरपि आरो जिबिका साखियाव मावोमोन। ओमफ्राय सानैया राभा होननाय खोनादों, हिनजावफोर सिआरपिलाय। नाथाय बिसोर साथामबो बिपिएफनि जानानै बिपिएफनि फोसावदिंनाय हाबाफारियाव थोंजों बाहागो लादोंमोन आरो बे बिपिएफनि जानानै खामानि मावनायखौ फेसबुक पस्टआवबो आपल'ड होदोंमोन। आरो बेनो जाबाय थुंगिना दैमारि, मुनि दास राभा, पाहेसुरि राभा। आरो बे आपल'ड होनायानो बिसोर साथाम सिआरपिनि मोनसे काल जाबाय। आरो सिआरपिनि मावथि आइजोफोरनि बे फोसावदिंनाय हाबाफारिनि सेबखांनाय सावगारिखौ बिटिसिनि बारग' लेङाइ बुंथिगिरि बिथांनि फेसबुक पेजआवबो आपल'ड होनायखौ नुनो मोननाय जादों। आरो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा गोख्रों बेखौ फोसावनायखौबो नुनो मोननाय जादों। बे समाव नोंथांमोननो रोखा फोरमायनो सानोदि भेरगाव जौगाखां खोन्दोनि सिङाव थानाय साथाम सिआरपि आइजोखौ साख्रिनिफ्राय थोंजों एरख'नाय जाबाय आरो बिथांमोना बिपिएफनि जानानै खामानि मावदोंमोन होननानै रोखा लिरनाय दङ। बेयाव बे राइटिं पेडआ जाहैबाय बिटिआर गेलेमु आयदानि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथांनि, आरो बिथाङा रोखा फोरमायदों। आरो दावबायसा बर'आ मा फोरमायदों जों बेखौबो नोंथांमोननो लासै फोरमायगोन। सिगां नेरसोन बर', थामहिनबा बिथाङा नेरसोन बर' थांनाय गोलाव समावहा बिटिसिनि डिपुटि स्पिकारमोन बिथाङा। आरो बिथांनि बे पेजआवहा मा लिरदों, बिथाङा एसामिसाव लिरदों। आं एसामिसाव लिरनायखौबो नोंथांमोननो फोरमायना होगोन मा लिरदों। नेरसोन बर'नि पेजआव नुना मोनदों, भेरगाव ब्लक कमिटी महिला বিপিএফৰ সদস্যসকলে আন্তৰিক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছো যে মোৰ নিৰ্দেশ মৰ্মে সমষ্টি অন্তৰ্গত প্ৰতিটো प्राइमारि भ्रमण करार बारे। थामहिनबा बिपिएफनि जानानै मोनफ्रोमबो प्राइमारियाव बिथांमोना एसएलएमनि आन्दाराव मावनाय सिआरपि आइजोफोरा बिपिएफनि जाना फोसावदिंनाय खामानिखौ मावदोंमोन। बेयावहा बेखायनो नेरसोन बर'आ धन्यबाद एबा साबायखर बावदों। आरोबाव नोंथांमोननि गेजेराव भेरगाव ब्लक कमिटी युथ बिपिएफ पेजआवबो बेखौनो लिरदों। बे सेम फटक, बेयाव जा फटक नोंथांमोना नुदों बे फटकखौनो आरोबाव भेरगाव ब्लक कमिटी युथ बिपिएफ पेजआवबो होनाय जादों। भेरगाव ब्लक कमिटियाव बे एसामिसखौनो लिरनायखौ बे समाव नुना मोननाय जादों। आरो एसामिसाव मा लिरदों बेखौबो नोंथांमोननि गेजेराव आं फोरमायनो हागोन। दे भेरगाव ब्लक कमिटी युथ बिपिएफआ बुंदों जे एसामिसाव भेरगाव ब्लक कमिटी बिपिएफर सभापतिर निर्देश मर्मे সমষ্টি অন্তৰ্গত প্ৰতিটো প্ৰাইমাৰীত মহিলা বিপিএফৰ সদস্যসকলে ভ্ৰমণ কৰিছে। তামিনবা भेरगाव ब्लक कमिटी बिपिएफर सभापति निर्देश माने मर्मे समष्टि अंतर्गत प्रतिटो प्राइमारी महिला बिपिएफर सदस्यসকলে भ्रमण करिसे। थामहिनबा बिपिएफनि आइजोफोरा मोनफ्रोमबो प्राइमारियावहा बेरायनाय एबा फोसावदिंनाय हाबाफारिखौ लानायनि थाखाय बिथांमोनाबो साबायखर बावनायखौ नुना मोनो। नोंथांमोना खौरांखौ खोनाबाय, आंबो खोनादों। बे खौरांनि फिनजाथायखौ आं बाव होआ दायो, बै नेक्स्ट चेनेलाव दा बुंगोन आं। बिनि सिगां खोनाखाबाय दा खौराङा, बुंनांगौखौ आं बैयावसो बुंजोबगोन। दा आं दहाय नोंथांमोननो मोनसे खौरां फोरमायदोंमोन जे धेकियाजुलियाव सासे आइजोखौ दानथारदों। बेबो माब्रै? धेकियाजुलि हिराजुलि साहा बागानावहाय मुकेश मुन्ना मुंनि सासे सुबुङा मन्जु नाग मुंनि सासे आइजोखौ दानथारो। मानो? दायना सन्देह, दासिमबो खोमसि फोथायनाय बेबायदि। थ' नेनानै था, आं नैबे निउसआ डेन्जार गिदिर ना, जोंनि बर'फोरनि निउस। ओइयावसो होनो थांगासिनो दं आङो। गिलु फालु साख्रिनिफ्राय एरख'जोबलायबाय, न'खरा बिराद मोजां जासिगोन बिसिना।